जा गार्डेन, बे गार्डेनावहाय दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि जोनोम सान आरो लोगोसे फरायसा सान फालिदों। दा बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों, मानोना दिनै बेवहाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय माने गोबां फरायसाफ्रा जानो हागौ बेवहाय 1000फ्राम फरायसाफोरा बाहागो लाफैदों। दा बिसोरजों सावरायलायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों, मानोना दिनै बड'फानि गोथार जोनोम सान आरो गथ' बड'फानि जि सान्थौ सानस्रि, बे सानस्रियाबो बेनोमोन जे नैबे लाइमोनफोर फरायसाफोरखौ लानानैनो जोंनि बर' हारिखौ मोनसे गोग्गोम हारि दानायनि, गेरेमसा हारि दानायनि, गोग्गो समाज दानायनि दिनै बिथांनि जोनोम सानखौनो बिथा खालामनानै आसाम सरकाराबो फरायसा सान हिसाबै नैबे सानखौ फोसावदों। आरो दिनै बोसोरफ्रामबो दुलाराय आसामावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा जोनोम सान, बे जोनोम सानखौ फरायसा आफाद फरायसा सान हिसाबै फालिबाय थानाय जादों। दा नैबेफोरबायदि सानावहाय जोंनि फरायसाफोरखौ लानानै फुंखा सुबुंफोरजों जोंनि फरायसाफ्रा इयुनाव माबायदि जानांगौ, बे हारि आरो समाजनि थाखाय माबायदि बिबान दङ, दा बेफोरखौ सावरायलायबाय थानो मोनबाय थायोब्ला निस्सय जोंनि साफ्रोमबो लाइमोनफ्रा मोनसे समावहाय जोंनि जाथिनि साफा साफा सुबुं फुंखा महरै ओंखारबोनो हागोन। बिथांमोना जोंनि जाथिनि जा जाथियताबाद जा गोसो, बे सानस्रि, बे सान्थौ सानस्रिफोरखौ लानानै इयुननि समाव जोंनि जाथिखौ गेरेमसा खालामनांगौनि थाखाय निस्सय खामानि मावलांबाय थानायनि थुलुंगाखौ मोननो हाबाय थागोन। दा बिनि अनगायैबो जोंहा जोंनि समाजाव गोबां बिथिङावनो लाइमोनफोरनि जा बिहोमा, बे बिहोमानि गोनांथि जादों। मानोना जोंनि समाजखौ जों गोग्गो खालामनो गोनांबा नैबे साफ्रोमबो लाइमोनफ्रानो बे लाइमोन बैसोआवनो जोंनि समाजाव बिबान लानानै खामानि मावनानै जों समाजखौ गोग्गो खालामनांगोन। दा बेखायनो जोंनि नैबे लाइमोनफोरखौ नैबेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोङो गोबां खेब खोथा बुंबाय थायोब्ला निस्सय जोंनि लाइमोनफ्रा बेफोर बिबानखौ लानानै खामानि मावलांनो आवगायबोगोन आरो जोंनि रावबो लाइमोना गाज्रि लामाथिं थांनाय नङा। दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिबायदि गोग्गोम हाबाफारि लाबाय फरायसाफोरखौ लानानै, थारैनो बियो बाख्नायथाव। आं बेखौनो आसा खालामगोन बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों बा नैबे हाबाफारिनि गेजेरजों निस्सय जोंनि लाइमोनफ्रा एसेबाबो थुलुंगा मोननो हागोन। आसाम बा बिटिआर नाङैनो दिनै 31 मार्चखौ बड'फानि जोनोम सान हिसाबै फालिदों आसाम सरकार बा बिटिआर सरकाराबो, बेनि सायाव मा खावलायो? आं बेखौनो दहायनो बुंलांदों, दिनै बड'फानि जोनोम सानखौ बिथा खालामनानै जे दुलाराय आसामावनो फरायसा सान हिसाबै फालिबाय, बे जोंनि बर' जाथिनि थाखाय गोग्गाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा। दिनै आसाम नाङैनो बे सानखौ फालिदों। आं बेखौनो आसा खालामगोन दिनै बड'फानि मुंखौ गोजोर खालामनायजों लोगोसे जोंनि बर' जिथु बर' हारि, बे बर' हारिखौबो आसामाव थानाय मोनफ्रोमबो हारिफ्रा निस्सय खेबसेबाबो गोसोखांनायनि मोनसे खाबुखौ मोनदों दिनैनि नैबे सानाव। मेथाइखौ गोदान माने मदार्न माबायाव लाबोनानै साननैसो सिगाङाव दान्थे बिदान्थे जादों, बेनि सायाव मा बुङो सार? बिनि सायावथ' गोबाङा गोबां बाथ्रा बुंलांबाय, गावबा गावनि अपिनियनखौ होलांबाय। आंबो सासे महरगिरि हिसाबै आरोबाव जों साफ्रोमबो महरगिरिफ्रानो जिहेथु जोंनि हारिमुनि गेजेरजों जों हारिखौ सिनायथि होनो थांनो नागिरबाय दङ। दा बेखायनो जिथु जोंनि फक कालसार, जिथु खुगा मेथाइयानो होन बा जोंनि गोजाम मोसानायानो होन, जोंनि खुगा मेथाइ आरो गोजाम मोसानाय, दा बेफोराव बेफोर मोनफ्रोमावबो जोंनि बर' हारिनि मावनाय दांनाय, आसार खान्थि, आखल आखु गासिबो हाबसोबजोबनानै दङ। दा बेखायनो जोंनि जिथु खुगा मेथाइयानो होन, जोंनि गोजाम मोसानाय, खेराइ मोसानाय, बागुरुम्बा मोसानायानो होन, बेफोरखौ जोङो सोलाय सोल' खालामनो हाया। दा बेखायनो आं खावलायगोन, सोरबा मेथाइखौ रोजाबनो नाजानायाव बुंनो गोनां खोथा गैया, नाथाय खुगा मेथाइखौ जोङो बिनि माने गुबै सिनायथिखौ सोलायनानै जुदि गुबुन महर होनानै रोजाबोब्ला दा बेवहाय जों साफ्रोमबो महरगिरि एबा साफ्रोमबो बर' सुबुङानो बुंगोन। बियो थिग जायाखै होननानै। दा बेखायनो आङो साफ्रोमबो रोजाबगिरि बिथांमोनखौनो खावलायगोन जाहाथे जोंनि खुगा मेथाइनि जा महर जा सिनायथि बेखौ सोलाय सोल' खालामा। मानोना जोङो खुगा मेथाइया जोंहा आलादा गावहानो मोनसे सुर दङ आरो बे खुगा मेथाइनि जिथु दामजुफोर बे दामजुफ्राबो जोंहा बर' हारिया गावनो सोरजिनानै लानाय माखासे दामजुफोर दङ। बे दामजुफोरखौ लानानैसो जोङो जोंनि खुगा मेथाइफोरखौ रोजाबो। दा बेखायनो साफ्रोमखौबो आं खावलायगोन सोरबाफोर उननि समावहाय जोंनि बर' खुगा मेथाइखौ मोजां मोननानै रोजाबनो नागिरदोंब्ला welcome खालामगोन, नाथाय रोजाबनो थांनानै बेखौ जाहाथे सोलाय सोल' बा गुबुन महर होआ आंनिफ्राय खावलायगोन। गाहाय फोरोंगिरि।